जेसेबांखि गिदिर लिडार जाया मानो जों रायजो राजाफोरखौ मानिनानै सोलिनांगोन। जों बेखौल' साननांगौ जे जोंनो रायजो राजाफ्रा जोंनो जे सुबुरुन होगोन, जे बिथोन होगोन, जे थांखिखौ रायजो राजाया लागोन जों बेखौनो मानिनानै सोलिलांनांगोन। जेसेबांखि गिदिर लिडार जाया मानो जों रायजोफोरखौ मानिनानै सोलिनांगोन। मोन्नैबो हानजाया सावरायलायनानै हारिनि इयुननि थाखाय मोनसे मोजां हाबा लानो नागिरदों। बेयाव सोर एमपि, एमसिएलए आरो सोर मन्थ्रि जायो बेयो देरसिन बाथ्रा नङा। जोंनि हारि आरो समाजासो देरसिन बाथ्रा। सोर क'क्राझाराव थागोन, सोर दिसपुराव थागोन, सोर जेनगोन आरो सोर देरहागोन बेखौ रायजो राजाफ्रासो सायख'गोन। सोर बबेयाव थागोन, सोर क'क्राझाराव थागोन, सोर दिसपुराव थागोन, सोर दिल्लीयाव थागोन, सोर देरहागोन, सोर जेनगोन बेखौहाय रायजो राजाफ्रासो डिसाइड खालामगोन। रायजो राजा जोंनि मानगोनां भटारफ्रासो बेखौ डिसाइड खालामो। जोंनि रायजो राजाफ्रा जोंनो जेरैबायदि बिथोन होगोन, जोंनि रायजो राजाफ्रा जे थांखि लागोन जों बेखौनो मानिनानै सोलिनांगोन। राजखान्थिनि फोथाराव रावबो आं बेयाव थागोन, आं बैयाव देरहागोन, आं बैयाव माबा मोनसे खालामगोन बेखौ बुंनो हाया। रायजो राजाफ्रासो बेखौ खालामगोन। आरो थांनाय समाव हाग्रामा महिलारिनि आं दिसपुराव थाङा, आं बिटिसियावनो थागोन बुंनाय बाथ्राखौ लानानै UPPL दोलोनि लाइमोन गांखंनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारिया खौरांगिरिनि गेजेरजों गोख्रों रावजों फिनजाथाय होदों। बिथां राजु नार्जारिया गोख्रों रावजों बुंबावदों दि राजखान्थिनि फोथाराव रावबो आं बेवहाय थागोन, आं बैयाव देरहागोन बुंनो हाया। रायजो राजाफ्रासो बेखौ खालामगोन। रायजो राजाफ्रा जोंनो जेरैबायदि बिथोन होगोन आरो रायजो राजाफ्रा जे थांखि लागोन जों बेखौनो मानिनानै सोलिनांगोन होनना गोख्रों रावजों बुंदों राजु नार्जारिया। बेनि अनगायैबो राजु नार्जारिया खौरांगिरिनि गेजेरजों मा गोख्रों बाथ्रा फोरमायबावखो फै जों आबुङै मिथिना लानि। जोंनि BPF आरो UPPL नि सावरायनायाथ' जोबोद आवगायनानै दङ। बियो खनथाम खनब्रैसो सावरायखांबाय, जोबोद पजिटिभ लामायाव थांगासिनो दङ। दा सावरायनायनि गेजेरावबाबो जोंनि UPPL आरो BPF मोननैबो हान्जाया गाव गावनि राजखान्थियारि जे हाबाफारिफोर बेखौ लांबाय थानांगौ, मेल मिटिं खुंबाय थानांगौ, जयनिं होनांगौ, गावनि राजखान्थियारि जे एक्टिभिटिस, पलिटिकेल एक्टिभिटिस बेखौ लांबाय थानांगौ। दा सावरायनायाबो थांबाय थागोन आरो राजखान्थियारि जोंनि हाबाफारिफ्राबो थांबाय थागोन। आङो मिजिंथियो जोंनि UPPL आरो BPF हान्जानि गेजेराव जे सावरायनाय बे सावरायनाया मोजां मोनसे फिथाइ थायगोन। सोर बबेयाव थागोन, सोर क'क्राझाराव थागोन, सोर दिसपुराव थागोन, सोर दिल्लीयाव थागोन, सोर देरहागोन, सोर जेनगोन बेखौहाय रायजो राजाफ्रासो डिसाइड खालामगोन। रायजो राजा जोंनि मानगोनां भटारफ्रासो बेखौ डिसाइड खालामो। जोंनि रायजो राजाफ्रा जोंनो जेरैबायदि बिथोन होगोन, जोंनि रायजो राजाफ्रा जे थांखि लागोन जों बेखौनो मानिनानै सोलिनांगोन। राजखान्थिनि फोथाराव रावबो आं बेयाव थागोन, आं बैयाव देरहागोन, आं बैयाव माबा मोनसे खालामगोन बेखौ बुंनो हाया। रायजो राजाफ्रासो बेखौ खालामगोन। आरो गासिबो जिनिसखौनो सावरायनायनि गेजेरजोंनो खालामनाय जागोन। सोर बहा थागोन जों बेखौल' साननांगौ जे जोंनो रायजो राजाफ्रा जोंनो जे सुबुरुन होगोन, जे बिथोन होगोन, जे थांखिखौ रायजो राजाया लागोन जों बेखौनो मानिनानै सोलिलांनांगोन। जेसेबांखि गिदिर लिडार जाया मानो जों रायजोफोरखौ मानिनानै सोलिनांगोन। आरो जेराव जोङो मोननैबो हान्जाजों सावरायलायनानै हारिनि इयुननि थाखाय मोजां मोनसे हाबा लानो नागिरदों, बेयाव सोर MCLA जायो, सोर MLA जायो, सोर MP जायो, मन्थ्रि जायो बे देरसिन बाथ्रा नङा। बेक्तिया देरसिन बाथ्रा नङा, जोंनि हारि आरो समाजासो देरसिन बाथ्रा। बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। सेरफांगुरि बाजाज श'रुमा फुजा 2024 धामाका अफार होगासिनो दं। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा सेप्तेम्बरनिफ्राय 30 अक्ट'बर फुजा 2024 धामाका अफारनि खाबुफोर होगासिनो दं। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमाव खुंफुंजानाय फुजा धामाका अफाराव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। रायजो राजाफोरनो फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा लाबोनाय अफारफ्रानो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि, फ्रि प्रेसार कुकार, फ्रि हेलमेट, एक्सचेन्जनि एभेलेबल, लोगोसे केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन। आरो बाइक बायगिरिफोरनो फ्रि लटारि कुपनबो हरनाय जागोन। बे लटारि कुपनाव जाखाङोब्ला वाशिं मेसिन, रेफ्रिजारेटर, एन्ड्रइड टिभि, स्मार्ट वाच आरो एन्ड्रइड फन बेफोर मोनबा प्राइजफोरखौ मोननो हागोन। नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय 6003817191 9101598021 आरो 9101547892 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।